बे बासबारि एलेखाया जोबोद समायना बिफां लाइफांजों बुंफबनाय बे हाखौ बिथांमोनहा रैखा खालामनानै फैदों। दिनै बिथांमोननो हा होनो नागारै बिथांमोनखौ दिनै सोलो खालामनानै दानि सरकारा दानि बिटिआरनि सरकारा CEM प्रमद बर' आरो EM फेरेंगा बिथांमोनहा सिखावै बे हाखौ कम्पानिनो दिनै होनो नागिरदों। बे जोबोद मुगैथाव। गोदो गोदायनि बे ब्रिटिश पिरियडनि सिगांनिफ्रायनो मानसि जाथि जोनोम जानाय बर' हारि उजिजेननिफ्रायनो बे हायाव बे बर' फिसाफ्रा बे हायाव दङ आरो बे गुवार ओनसोलखौ बिथांमोनहानो रैखा होबोनानै दङ। दिनै बिथांमोननि बे हाखौनो दिनै कच फेक्टरिनि नामाव गभर्नमेन्टआ लाबाय। बाहाय जोंहा बे जेबो बुंनांगौ थायाखिसै। बिनिफ्राय BSF अफिसनि थाखाय लाबाय, बेखौथ' रावबो बादा होआखै। कम्पानि मोनसेनो हा होनो नागिरनायाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा संखिनाय फैदों। खुनु रायजोनो सासेनोबो खोन्थायाजासेनो सिखावै स्रोदै हाखौ एलटमेन्ट होबाय, हाया सुनो फैबाय, गाव गावनि न'खरानो थांजोबो। बेखौ नुनानै बिथांमोनहा संखिनाय फैदों। बे सिंनि काहानिया मा? बयखौबो खुलुमबाय बे चेनेलनि गेजेरजों। दिनै बे सानजौफु समाव पटबजरा ओनसोलनि बासबारि पाग्लिजरा दुखिसुखि बे ओनसोलाव दाख्लैनिफ्रायनो जे मोनसे गिथाव बाथाव सोमावसारनाय गावनि अधिकारखौ मोननो थाखाय सोलिदों। दा बेखौ लानानै आं दिनै नुजाफैदों। बेजों आं खेबब्रै जाबाय फैनाया, सिगाङावबो फैदों। दिनै नुजाफैनानै बेहाय बिथांमोनजों आङो सुखु बिथांमोननि दुखुजों आं समान भागिदार नङाब्लाबो आं जोबोद दुखु मोनदों। बिसोरनि दुखुआथ' आलादा, जानाय लोंनाय गैयाजासे जेरैबायदि खस्थ' खालामदों। दा बे हाया, बे पटबजरानि हायाव सासेबो इनक्लजार गैया, गुबुन जायगानिफ्राय फैनाय गैया, गासिबो अरिजिनेल। गोदो गोदायनि बे ब्रिटिश पिरियडनि सिगांनिफ्रायनो मानसि जाथि जोनोम जानाय बर' हारि उजिजेननिफ्रायनो बे हायाव बे बर' फिसाफ्रा बे हायाव दङ आरो बे गुवार ओनसोलखौ बिथांमोनहानो रैखा होबोनानै दङ। बे हाग्रा ओनसोलखौ बिथांमोनहा रैखा होबोनानै दङ। दिनै बिथांमोननि बे हाखौनो दिनै कच फेक्टरिनि नामाव गभर्नमेन्टआ लाबाय। बाहाय जोंहा बे जेबो बुंनांगौ थायाखिसै। बिनिफ्राय BSF अफिसनि थाखाय लाबाय, बेखौथ' रावबो बादा होआखै। लायै लानायनि उनाव दिनै कम्पानि मोनसेनो हा होनो नागिरनायाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा संखिनाय फैदों, गिनाय फैदों, खुद्रिनाय फैदों, दुखु मोनदों। आरो बेबो बोरै? खुनु रायजोनो सासेनोबो खोन्थायाजासेनो सिखावै स्रोदै हाखौ एलटमेन्ट होबाय। जेला हाया सुनो फैबाय, गाव गावनि न'खरानो थांजोबो। बेखौ नुनानै बिथांमोनहा संखिनाय फैदों बैसागुनि बैसागु समावनो। दा बेखौ लानानै जों ससियेल मिडियायाव नुदों। ससियेल मिडियायाव नुनाय लोगो लोगो आयौ मा जालायखो जोङो खबर लानो फैदों। बिनिफ्राय मिथिदों जे बे सिंनि काहानिया मा। बे बासबारि एलेखाया जोबोद समायना बिफां लाइफांजों बुंफबनाय बे हाखौ बिथांमोनहा रैखा खालामनानै फैदों। दिनै बिथांमोननो हा होनो नागारै बिथांमोनखौ दिनै सोलो खालामनानै दानि सरकारा, दानि बिटिआरनि सरकारा CEM प्रमद बर' आरो EM फेरेंगा बिथांमोनहा सिखावै बे हाखौ कम्पानिनो दिनै होनो नागिरदों। बे जोबोद मुगैथाव। दिनैथ' बेहाय खुनु धरननि बेबायदि माबानायनि फैयाखैमोन, खिन्थु रायजोफ्रा जयैनो दं, जाया लोङा बिथांमोनहा एखेबारे रानथाब फोथाब दङ, आं नुफैदों। बिनिफ्राय बेखौनो दिनै लकेल पुलिसा फैनानै बहाय बिदि ज' थानो मोना, पुलिस माने पारमिसन गैया, जेला रायजोफ्रा ज' थागोन होनबानो बहाय पुलिस फैगोन, बे बाथ्राखौ असि साहाबा बुंदों। नाथाय बे रायजोफ्रा जे दुखुखौ लानानै दङ जयै, बिथांमोननि गोसोखौ दिनै बेजों सुग्लाय होनो हानाय नङा, आंबाबो हानाय नङा। जे थानो नांलानो पुलिसा ओरै बुंलांबाय, न'आव थांदो, बुंनो हानाय नङा। खारन बिथांमोनहासो मिथिगौ बिथांमोनहा मा लुबैदों। दिनै आदानि होननायनो हा होनो नागिरनाय, APDCLनो हा होनो नागिरनायखौ बातिल खालाम, लोगो लोगो सान्थि जागोन। रायजोआ बेखौनो लुबैदों। आरो आंबो खावलायगोन, एथ' खस्थ' गायनाय फुनाय समाव दाल' नङा, बिनि सिगांबो दिनै सानथामनि सिगांबो गामि हरना साना पुलिस फैबाय थानाय समावबो आं फैदोंमोन। थखनबो आं बुंदों पुलिसा मानो बिदि हाबबाय थाखो, रायजोफोरखौ मानो डिस्टार्ब होखो। बेहायथ' खुनु सिखाव दाखाथिनि बा सोरजोंबा बुलाय सोलाय जाथाय जायाखै। गावसोरसो हाखौ सेखोमानो नागिरदों। गिखागोन रायजोफ्रा। आरो जे जुक्ति लानानै दिनै बे ओनसोलनि बासबारि पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 दुखिसुखि गासै बे बर' रायजोफ्रा जे एखेबारे खौसेयै जुजिदों, आं बाख्नायदों। बिथांमोननि साहसखौ आं बाख्नायदों।
बिथांमोननि हिम्मतखौ आं बाख्नायदों आं बरायो नाथाय बे खोथाखौ बुजिनांगोन बे खोथाखौ हिमन्त बिश्व शर्मानि खोमायाव सोहैनांगोन सोर सोनांगोन प्रमद बर'आ गावनो बुजिग्रोनांगोन नाथाय प्रमद बर'आ जुदि बुजियाब्ला रायजो राजानि बे सोमावसारनायाबो जोबनाय नङा दे जों रावखौबो बुरखायनो हानाय अबस्थायाव दिनै गैया बिसोर मोनसेबो खोथाजों गोजोननायाव गैया साख्रिनि थप होदों माबा साहा बागाननि बिफांनि फैसा होयोनो राबार बागाननि बिफांनि फैसा होयोनो जोंनो मानो नांगौ जोङो मानो बे बिफांखौ जावखुनानै मानो फैसा लानो जोंनो थांनानै थानायनि जोंनि मोन्थायखौसो नांगौ जोंनो भबिष्यतनि निरापत्ता नांगौ बे हानि थाखायनो जों आन्दलन खालामदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बासबारिनिफ्राय सिगाङाव 87आव आन्दलना जाजेनदों नाथाय बे समाव 92 डिमान्डखौ लानानै जादोंमोन बासबारिनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लेट एन्ड लेट लिभ डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट उइ वान जास्टिस बे स्ल'गानखौ बड'फाया बे बासबारिनिफ्रायनो होजेनदों दिनै दिपेन बर' एबसुनि आफादगिरिया दिनै बड'फानि नाम लानानै मानो राजनिति मानो दालालि खालामबाय थादों बिथांमोननि खुगायाव प्रमद बर'नि खुगायाव बड'फानि नामखौ लानो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ लानो समाया मुगै सुगै खुगा बिसिनि दिनै बड'फानि आदर्शखौ मा खालामखो बड'फाथ' बे जोंनि बर' फिसाखौ आलाय सिलाय खालामनानै सोरबा कम्पानिनो हा हगारनांगौ कम्पानिजों बहाय गायसनगोन होननानैथ' आन्दलन खालामाखै जोंनि अधिकारनि थाखाय जोंनि हानि थाखाय जोंनि लेन्डनि थाखाय जों बेखौ खालामदों आरो बेखौ फैनानै BTC एकर्डआव 2003आव जे एकर्ड खालामबाय BTC एकर्ड रोखा रोखा आयेननि गेजेरजों दं 6 शिड्युल प्रभिजनाव भारतनि संबिधानखौनो संशोधन खालाम जे आयेन मोनबाय रावखौ जोङो 8 शिड्युलाव मोनबाय आरो जोंनि मोनथायनि थाखाय जे 6 शिड्युलाव जोंनि हा हुनि रैखाथि जों मोनबाय बे लेन्ड ब्लकखौ लानानै बिनि सायाव मानो नोजोर होखो दिनै गुबुनफ्रा दैमा दैसा हाखर हालायाव इथा भाथा खालामनानै ना फाननानै मोनजायो खामानि मावनानै दिनै जोंनि बर' फिसाफ्रा मानो गावनि बारियाव गावनि हायाव मानो औवा बागान थारुन बागान साहा बागान राबार बागान खालामनानै मानो मोनजाया दिनै हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'आ सेल्फ हेल्प ग्रुपनो आइजोफोरनो बिफां फांसे गायबानो 10,000 थाखा होगोननो बिफां फांसे गायनायाव जुदि 10,000 थाखानि भेलु दंबा बे जोंनि बे पदबजरा ओनसोलनि बे सोमखोर समायना ग्रिन एलेखा बे एलेखानि बिफांखौ मानो दानस'नो नागिरखो मा पाप खालामखो बे बिफाङालाय बिफां फांसे गायनायाव जुदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनसे slogan